बिथिंनिया 125 जासिगोन इनिफ्राय 125 सेन्टिमिटारनिफ्राय जों दा बे साइडनिखौ एनिखौ जों दा बेनिफ्राय सिनिफ्राय बेहाबो एसे जौसिनलाय ना बेयो ना लबार आथा होनाय ट्रेनिं नाथायबा मोनसे माबाखौ नैहाय मेदामा फोरोंखांबाय दा हानायखौ फोरोंगासिनो दं लबार ट्रेनिं लानायाव माने दंफां नांगौ जायो नालाय ओमफ्राय बिफां माबाफोराथ' गाज्रि जाजोबो बिफांफोरा ओंखायनो दा बेहाय माबा फैबाय आरोना जोङो लानोसै बेहाय आस'गासिनो दा नारनांगोन ना नारफायनांगोन दां नारहरनांगोन दां लागाव बङाइगाव गोलैबाय लबार आथा हानाय ट्रेनिं सोलिगासिनो दा नै लबार आथा हाग्राफ्रा जोंना ट्रेनिं लाग्राफ्रा मेदाम फैथ'वाखै दा दसे उनाव फैगोन मेदामा समान हालांब्रा समाननो रोंबाय बैयाव फोनांहराबानो जाबाय मादै नैबेहाय मोदोमाव फोनांहराबानो जाबाय अ नै खायथ्रा खुथ्रा जादों नै बे सिखाखौ ओरै फोनां बे सिखाखौ ओरै फोनांनानै हालांबासो समान जायो सिखाखौ दंफांजों फोनांजोबना नाजानानै ना नैथिं जोबलाय लांबायसो खम जाबाय हानो रोंदों रोंहांदों मिलाय मालाय हाखायो बेहा समान जानांगौ आरो हानाया बानायलायनानैहा मावदों आङो हाबाय थाथ'नांला नङाबा जोबगोन बिफाङानो दा हाफिननो हासिगोनलायब्रा दे रोंना रोङाखै ट्रेनिं लाग्राफ्रा इखौ समान हमनांगौ मा नोंसोरबो सोलोङो नामा हा सोलोङा लबार लांसो फैदों नामा रायसलाय बाथुम गावनो पुलिसनो हरगोनलै मार्किं जाबाला फोरमाय ब्र'आ नै फोरोंगासिनो दं मोजां सोलों बिथिंनिया 125 जासिगोन इनिफ्राय 125 सेन्टिमिटारनिफ्राय जों दा बे साइडनिखौ एनिखौ जों दा बेनिफ्राय सिनिफ्राय बेहाबो एसे जौसिनलाय ना बेयो ना लबार आथा होनाय ट्रेनिं नाथायबा मोनसे माबाखौ गोसोआव लानांगोन जे बेयो जोङो बिथिं हाजोब्बाय टेपिं खालामनाय जोब्बाय जोंहा टेपिं खालामनाया जोब्बाय जोङो थनिस्कायाबो हानो फैदों थनिस्का नोंबो सोलोंगोन हा जायगा दोननानैसो बिथिं मार्किं खालामनांगोन दे बोगोरना लादो ओमफ्राय बेखौ मिथिबाय हाइटखौ बेसेबां नांगौ मिथिबाय 125 दंफां गिदिरा बेसेबांमोन 50 सेन्टिमिटार गिदिर न ini apa 25 मोनसे साइडआव बोबावदो एसे गेप थानानै साइड मोनसे नैथिंबो खावसे सोलोंगासिनो
दंफां मोदोम सिन्थाय मोनहैदों आंलै हा दानबाथाय हा गोदानबाथाय बिदिनो जाखायो हाबाय थालांबासो आखाइया जालाङो नैबेहाय दा ब्लेकबर्डआव फोरोंगोन आरो माखासे थिउरि बेसेबां गिदिर दंफाङा हाजायो बिनि फारसे फोरोंगोन मेदाम मोनफैथ'वाखै हाबायानो माथो रितुला जागोन 30 मार्क्स आरो प्रेक्टिकलाव 50 मार्क्सफोर थागोन टोटेल 80 बा 100 मार्क्सनि थागोन बेबायदि आरो लास्ट खालि बेबायदि कुइसन होगोन दा जोंफोरो मियानिफ्राय मोनसे ट्रेनिं लादों राबार बोर्डनिफ्राय बे जाहैबाय टेपिं ट्रेनिं बे जागोन 8 दिन आरो बे 8 दिन ट्रेनिंआव नोंसोरो टेपिं प्रथम जाबाय मार्किं माने बे दंफाङा माने मोनसे टेम्पलेट दङ ना टेम्पलेट खालामनो मोनसे टेम्पलेट दङ बे टेम्पलेट मार्किंखौ दंफां मोनसेयाव माबायदि होयो बेखौ खिथिगोन मार्किं फार्स्ट जाबाय मार्किं टेपिं माबायदि टेपिं खालामो जे बंदिं माबायदि टेपिं खालामो बेखौ खिथिगोन बेनि जाबाय प्रसेसिंआ माबायदि शीट बनायो बे शीट बनायनाय टाइमाव एसिडखौ माबायदि होनांगौ रलिं माबायदि खालामनांगौ रलार मेसिनाव फिटाबाय आंनि टेबोलाव दं स्मकिं माने उखुन्दै होग्रा बेयाव नोंसोर नुदों उखुन्दै होग्रा न' दङ फिसा फिसा मोननै दङ बेयाव माबायदि उखुन्दै होग्रा न' बनायनांगौ माबायदि स्मकिं खालामनांगौ बे प्रसेसिंनि आन्दाराव बे मोनथाम पइन्टखौ खिथिनाय जागोन नोंसोर मार्किंखौ मिथिबायना मार्किं माबायदि खालामो मार्किं खालामनो मा नांगौ जोंफोरनो प्रथम कुइसना जाबाय जोंफोरनो मार्किं खालामनो मा नांगौ मा बुस्थुजों जोंफोर मार्किं खालामनो हायो बे जाबाय टेम्पलेट मार्किं खालामनाया बिदि टेम्पलेट बेफोरो कुइसन हायगोन कुइसनाव बे आनसारा थानो हागौ टेम्पलेट थानो हागौ जेबं थानो हागौ माबायदि मा बुस्थुजों नोंसोरो मार्किं खालामनो हायो आनसार मोनब्रै थागोन टेम्पलेट थागोन जेबं थागोन आरो मार्किं नाइफ थागोन माजों खालामो प्रथम टेम्पलेटजों खालामो टेम्पलेटजों नांगौ बे टेम्पलेट मोनसे जाहैबाय आरो बे जाबाय पेन्सिल बायदि सिन बहायनो पेन्सिल मोनसे नांगौ जोंफोर लिरनो पेन्सिल नाङो ना बे मार्किं खालामनायाव मोनसे पेन्सिल नांगौ बे जाबाय मार्किं नाइफ जोंफोरो बुङो मार्किं खालामग्रा सेखा नाइफ माने सेखा मार्किं खालामग्रा सेखा आरो बे जाहैबाय टेपिं खालामग्रा सेखा जेबं बेजों मा बुस्थु जों मिथिनांगोन मा नाम बेफोरा बे जाबाय टेम्पलेट बे जाबाय मार्किं नाइफ आरो बे जाबाय जेबं बेबो रोंगोन दे खोनाबायना आरो सासे बुस्थु नांगौ बे फिटा टेप मार्किं होनाय सिगां जोंफोरो दंफांखौ सुनो थाखाय मोनसे टेप नांगोन टेप फिटा टेपा जाबाय नैबे फिटाया टेप फार्स्ट पइन्टआव नैबे मार्किंआव बेफोर बुस्थुखौ जोंफोरनो नांगोन मार्किं खालामनो थाखाय दंफाङा मा बेसेबां देरनांगोन फार्स्ट मार्किं मोनसे बागान जाबाय 7 बोसोर जाबाय नोंहा बागाना दंफाङा देरबाय मा साइजनि जानांगौ नोंसोर बेखौ मिथिनांगोन मोनसे दंफाङा 7 बोसोरनि उनाव बा 8 बोसोरनि उनाव मेच्योर जाबा बिनि साइजआ 125 सेन्टिमिटार गोजौआव बे इउनियननिफ्राय बे जाबाय इउनियन गान्थिना जयनिं मोनसे दङ बेनिफ्राय गोजौआव बेसेबां गोजौ 125 सेन्टिमिटार हाइट गोजौआव 50 सेन्टिमिटार गलाय जानांगोन
गार्ड गलायखौ गार्ड होनना बुङो जिथु गलाय बेखौ सुगोन ना बेखौ सुयो बिदि बे गलाया 50 जानांगोन सेन्टिमिटाराव गोजौआव 125 गोजौआव 50 सेन्टिमिटार गलाय जानांगोन आरो बे फिथाखौ एकदम नांथारगोन जोंफोर बेखौ लिरना ला बेसेबां गोजौआव बे इउनियननिफ्राय 125 सेन्टिमिटार गोजौआव जोंफोर बेजों फिथाजों सुबा 50 सेन्टिमिटार गलाय 50 माने 20 इन्सियाव लिरबा 20 इन्सिफोर जाहैयो आरो 125 4.5 फुटसो जाहैयो गोजौआव बेयो जाबाय मेजारमेन्ट दंफांनि साइज बेसेबां गोजौनिफ्राय जोंफोर टेपिं खायसे बागानफोराव नों नुगोन बहुत गोजौनिफ्राय टेपिं खालामो नङाबा खायसे बहुत गाहायनिफ्राय टेपिं खालामो हिसाबा खिन्थु मिलाया बे हिसाबखौ नों लाथारनांगोन 125 सेन्टिमिटार गोजौ आरो 50 सेन्टिमिटार गलाय बे साइजनि जाबासो नों दंफांखौ टेपिं खालामनो स्टार्ट खालामनो हागोन बुजिबायना बेखौ थांगोन नैबेहाय मेदामा फोरोंखांबाय दा हानायखौ फोरोंगासिनो दै फोरोंनाय बायदि सेखा बिदि हमा दं माबाया जे ओरै नाजाबहो बिफांजों समान खालाम रोङिखौसो फोरोंनो नागिरदों ओइ हाना बैक नारबा बे लाइनखौ बारनाङा